भुटान हादोरनि जेलनिफ्राय गबोनाय सनितपुर जिल्लानि दिलीप बसुमतारी आरो बिरमल बसुमतारी मोननि नख'राव इउनाइटेड फराम अफ एक्स एनडीएफबी आफादा खौरां लाहैदों। गोबाव बोसोर हारिनि थाखाय आखायाव हाथियार लानानै सोमावसारनानै थांनाय 2016 मायथाइयाव भुटान हादोरनि जेलाव माखासे एक्स एनडीएफबीफोरा 8 बोसोर जेलाव जोबथेनानै दोनजादोंमोन आरो थांनाय सेप्तेम्बर दाननि 20 खालाराव बिटिआर सरकारनि गोब्राब नाजानायनि गेजेरजों बिथांमोना जेलनिफ्राय उदां जाबाय। बै जेलनिफ्राय उदां जानाय एक्स एनडीएफबीफोरनि सानै सनितपुर जिल्लानि दिकेजुलि हालामनि 2 नं बेस्राव गामिनि दिलीप बसुमतारी आरो थाइगिरगुरि गामिनि बिरमल बसुमतारी बिथांमोनखौ खौरां लाहैदों इउनाइटेड फराम अफ एक्स एनडीएफबी आफादा। मख'नो गोनांदि बिथांमोननि गावनि आंगो न' फारसे फैफिननायखौ लानानै नखरनि सोद्रोमाफोर आरो इउनाइटेड फराम अफ एक्स एनडीएफबी हानजाया बिटिआर सरकार आरो आसाम सरकारनिसिम गोजोननाय जासिहरदों। एनडीएफबीआव 2005 आव जयेन जादोंमोन। 2005 आव जयेन जानानै 2007 आव आं ट्रेनिं लादोंमोन। ट्रेनिं लानानै 27 बेचआव आं ट्रेनिं होदोंमोन। बेनिफ्राय एनडीएफबीआव मावै आं 2016 आवहाय भुटान जेलावहाय हाबनांदोंमोन। भुटान जेलाव हाबनायावहाय दा एक्स एनडीएफबी इउनाइटेड फरामनि सारमोनखौ आं धन्यबाद होननो सानदों। लोगोसे बिटिआर गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्टखौ धन्यबाद होनाय थाबाय। मानोना बिथांमोननि नाजानायाव जों न' फारसे फैफिननो हाबाय। जों बिनि थाखाय गोजोननाय थाबाय। दायो जोङो खोनानो मोनदों नोंथांमोनहा गोबाव सम भुटाननि जेलाव सैनांनानै थानो गोनां जादोंमोन, जोबथेसालियाव जोबनानै दोनजानो गोनां जादोंमोन। नाथाय नोंथांमोनहा दायो नैबे गावनि न' फारसे नुजाथि फैफिनबाय। बिनि गेजेरजों नोंथाङा मा बुंगोन? दायो आंनाव बुंनांगौआथ' एसेबां गैया। बहुत खुसिनि खोथा। मानोना जोंनि इउनाइटेड फराम अफ एक्स एनडीएफबी बिसोरनि गेजेराव जों बारग'बोबाय। बिराद खुसि। आरो दस्रा आसाम गभर्नमेन्ट बिसोरबो जोंखौ सहाय होनायखाय बिसोरखौबो जोबोद थेंक इउ। आरो बिटिआर गभर्नमेन्ट बेखौबो जोबोद आंनिफ्राय खुसि मोननायखाय बिसोरखौबो थेंक्स बाव। बेनो आरो बुंनांगौ। 9 बोसोरसो जाबाय। दायो नोंथांनि जि फिसायनि बेबायदि जेलाव थाहैनाय समाव नोंथांमोनहा माबायदि थासारियाव जिउ खुंनो गोनां जानायमोन? बिदिनो खस्थ' मस्थ' थानांगौ जाबाय, सोलिनांगौ जाबाय। दिनै जे गोबां बोसोरनि उनाव नोंथाङा नोंनि आंगो फिसायखौ गावनि न' फारसे सफैफिननायखौ नुबाय आरो लोगोसे नोङो दिनै बेखौ मोखां नुलायफिनबाय आरो लोगोसे दिनै बे समाव नोङो बिथांजों लोगो मोनलायफिनबाय। दा बिनि सायाव नोंथाङा माबायदि मोनदों गोसोखौ? गोसोखौ मोजां मोनबाय दा सारमोननि नाजानायाव। दायो बिथांखौ न' फारसे लाबोफिननायनि सायाव नोंथाङा सोरखौ धन्यबाद होगोन? जाय बिथांमोना आंनि हौवाखौ न'सिम बरननानै लाबाय बिथांमोननिसिम साबायखर थाबाय। दिनै जों बिथांमोननि न'आव नुजाथिफैदों आरो बिथांमोनखौ मोननानै जों जोबोरै गोजोननाय मोनदों। आरो बेजों लोगोसे जोंनि आसाम सरकार मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, मानगोनां जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' सार, बिथांमोनखौ जों रोजा रोजा साबायखर होयो। जोंनि इउनाइटेड फराम अफ एक्स एनडीएफबी नाजानाय, सरकारनि नाजानाय, गासैनिबो नाजानायनि फिथाइ हिसाबै जों किसुमान खामानिफोरखौ साक्सेस खालामनो हादों। दा बे खेत्रआव जों स्पेसियेलि सरकारखौ जों धन्यबाद होयो। जोंनि जे दाखालि 20 तारिखआव 6 जन भुटान जेलाव थानाय बिथांमोनखौ जों सुख'नो हाबाय। दा सरकारनि नाजानायाव बिथांमोना दिनै न'आव सफैबाय। न'आव सफैनानै गाव फेमिलिजों
आलो गोजोनै दिनै रायजो जानो हासिगोन। बेनिखायनो जों बिथांमोनखौ मोननानै जों गोजोननाय मोन्दों आरो गोजोननायखौ फोरमायदों। दायो जे जाय सानै दावहारु बिर जोहोलाव बिथांमोनहा गावनि न' फारसे फैफिनबाय, बिथांमोनहा बबे जिल्लानि आरो बबे थावनिनि? दिनै जों जोंनि सनितपुरनि बे बातासिफोर ओनसोलनि सानै जोंनि माने ट्रेनिं लानाय जोंनि सोद्रोमा आरो बाखि चिरांनि दङ, बाक्सानि दङ, क'क्राझारनि दङ, बेबायदि दङ। जों बिथांमोनखौ मोननानै जों गोजोननाय मोनदों। दाबो जोंनि नेपालाव सासे दङ, बिथाङा जोंनिनो सोद्रोमा, नाथाय बिथाङा नेपालि सम्प्रदायनि मानसि, नेपाल जेलाव दङ। जों सरकारखौ नारसिनदों बिथांखौबो थाबैनो माने रिलिज खालामनायनि थाखाय आसाम सरकारा स्पेसियेलि जोंनि मानगोनां चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खोथा होदों। बिथांखौबो माने नेपाल जेलनिफ्राय सख'नानै जोंनि आंगो हायाव जोंनि देशआव लाबोफिननायनि जिथु माबाखौ खोथा होदों। बिथाङाबो सफैसिगोन। बेनि थाखाय आरो जेसेबां केसफोर दङ जोंनि खाथि खालानि स्टेट अरुणाचल, नागालेण्ड, मणिपुर, मिज'राम, वेस्ट बेंगल, बे केसफोरखौबो थाबैनो माने फोजोबनायनि खोथा होदों। दा बेनि थाखाय जों सरकारखौ, आसाम सरकारखौ जों धन्यबाद होयो।